ni bisi tikano जों महाराजा बीर विक्रम थैमानि सालनो जों पालाइलाइखा ताबक बाय 76 यार कावै थांखा जोंनि महाराजा बीर विक्रम थैमानि जों एक समायाव माहायङै थांखा जोंनि राजा महाराजा रनो जों हायामांनो सादकमानि खोनावै थाइखा जोंनि महाराजा रक आसायमानि थैमानि बनो जों एक समायाव बावै थांखा जों एडिसि हाफां फाइमानि यागोलो जों जोंनि एडिसिबो महाराजा बीर विक्रम आसायमानि सालो जों हलिडे बो डिक्लेयर खायखा ते माहायखे जों थैमानि सालावबो जों थांनाय बोसोराव सिगां टेकिफानो पालायखा फायनाय सालावबो जों पालायनानै नांनाय पालायलायनाय दानिखे जों जोंनि सिनेमो जोंनि महाराजा बायसि जों जतनो सालाय दङ 184 जना राजा महाराजा जोंनि तिप्रा हाबो सासन खायै थांखा अमन बायसि जों जोंनि हा होनै आसो गर्व खायै प्राउड खायै जों गसेबै दंमानि एक समायाव जों बावै थांखा जे जोंनि राजा रगनो कार्ल मार्क्सनि जन्मदिन पालायबो लेनिननि जन्मदिन पालायबो तेबो गोबांमा फादार हास्तेनि बा बिच्छुनि महापुरुष रगनो जोंनि हास्तेआव फोर्स खायै जोंनो सिरजाखा पालायरजाखा अमहायङै थांखा फेबा जों ताबाव हिस्टोरिनो जों रिभाइभ खायबानि नांनाय तेबायसा जों किफिलै तबनानि नांनाय जोंनि महाराजा प्रदुर किशोरनि नेतृत्वे जों ताबाव जोंनि लाइबोमानो हायनो हाय किफिलै तबलायनायनि बागै जों साखथालाय दङ साक्सेस होनाय जों आसा खालायो दानिखे जों बैलाव जों जोंनि सिनेमुनो सिग्रानि नांगौ दिनै जों महाराजा बीर विक्रमनो सिनिलिया बनि आमलो जों त्रिपुरा हास्ते बोसोर डेभलप ओंनि दंमानि ओंखा आफ्रो जराव समसामयिक कालो जोंनि त्रिपुरा भारतबर्षनि जतनिसाय डेभलपखौ अमाहायखे आगोवै दंमानि जोंनि महाराजा बीर विक्रम मडार्न आर्किटेक्चार होनै हजागो आगरतलानि पूरा सहर बनो डिजाइन खालायो रोडनि डिजाइन खालायो अमाहायखे खायथांमानि बनि आमलो स्कुल सारा त्रिपुराव जे स्कुल दंमानि समसामयिक कालो भारतबर्षनि कुनो हास्तेव अमाहाय स्कुल करै जोंनि त्रिपुरा सालुकुरनो लेखा फोरोंनायनि बागै शिक्षा बेबस्थानो उन्नयन खायनायनि बागै आजराव 200 निसाय गोबां महाराजा बीर विक्रमनि आमलसि सहर अंचल 200 निसाय स्कुल गोबां जोंनि महाराजा बीर विक्रमनि आमल चाइटे एयारपोर्ट दंमानि दिनै जों कायसासि एयारपोर्ट नुसियो महाराजा बीर विक्रम एयारपोर्ट हिताबक नंमानि ते तीनटा कमावै थांखा दिनै जोंनि महाराजा बीर विक्रम टेक्सा गोदोक थांखा हिंके बो दायतिनो चरायगोनो थेवि थांखा 39 बोसोरनो बजरि 20 बोसोर बा 30 बोसोर थांखा हिंके दिनै जोंनि त्रिपुरासानि लुकुरक ताबहाय जों जालो मा तंग्ला खामो